माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो भिडिअखौ नायनायनि सिगां डिसक्लेमारखौ मोजाङै फरायग्रो गोजोन्थों। नै माथो बुस्टारबो दं मा खदाल मा खौरांमोन माथो मैया हराव नोंजों आरो नोंनि हिनजावजों थिखोना जालायदोंनो गामियानो खोनाजोबलायदों दोस मा होनदों नोंलाय दावराव मैया हराव बिसि फिसाय थिखोना नांलायदों बिनि रायलायनायखौबाथाय एसे बेलेग बुजिनो नागिरो रायलायनायखौ एसे सोलाय आंलाय माथो गाज्रि होनदों माथो नोंना लावबायनो तात माखौ होनदों सैमा फिनायखौ होनदां सैमा फिनायखौ नोंसिनि सैमा फिनाया थैबायनो माथो ए ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारामोन ओइ आं बाजारावसो थांनो ओंखारदोंमोन गेलेथ'दो नोंसोरो दा बेलासियाव फैनोसै आं औ थांदो दे बे मानसिया रायलायनायखौ सोलायबा मालाबा होजाथारसैलै बियो आंखौ खि सोरबा बुनो हायो नामा सिनि 10 केजि ओमफ्राय मा दंबावोमोनथाय आदै मा खालामदोंब्रा नै माथो खदाल सोलाय नै दखाननिनो बुस्थुफोर हिसाब खालामगासिनो आं दं आङो ओमफ्राय आदै माथो मैया नोंना गावदोंनो माखौ बुंलायखोब्रा नोंलाय दखाननि गाइखेरा माथो लाल साहासो फुदुंनांदोंनो बेफोरलाय जाखायो नोंनि रावखौबाथाय हमनोनो हालाय लाङा जोंहा ओमफ्राय माथो खौरांमोन खौराङा गाबोन आंनि फंबायनि बार्थडे दंमोन नालाय आच्छा बिनिखायनो सिंग्रा 30टा अर्डार होनोसो फैदोंमोन आं बानायना हरनो हागोन ना गाबोन फुङाव हागोन मानो हाया जानो जोंनालाय बिनिनो दखानखाना दे होनबालाय गाबोन फुङाव दखानावनो लांफैनोसै आं जागोन दे दे ओमफ्राय फिसालाया न'आव दंना दङ न'आवनो हा बेहालाय गोदाव सोरावखाना नोंसोर मिथिखाया होमबा दे होमबालाय थांसै आं दे नै जौआ हाब देलायस्रि सानफ्रामबो नोंनिखौ मोनलाबानो गोजोनथारलालै माथो हा माखौ होनखो जौखौ होनदां हा बहाथो थांदों बोरायालाय गैया बियो लोगोफोरजों अबा थाबोलायबाय बियो थास गेलेनो र' दा न'आवल' फैथों बियो हा सानफ्रामबो बोराय बुरि बिदि नांलायबाय थानोसै नोंसोरो संसार जानायालाय बिदिनोसै हा नोंहालाय मालाथो लागोन हिनजावखौलाय आंखौ दोनथ'दोलै साफाथ' हागौबायलै नोङो मा बाजै लाबोनायालाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो ओइ आसोल नोंथ' दा मोनायाव हागौसिगोनलै हैद माखौ होनदोंब्रा हाबाखौ होनदां हाबाखौ ओइ नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो आंलाय मा गोरोन्थि बुंदों आंथ' हाबानि खोथासो बुंदों नोंसो गोरोन्थि सानदों नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया मा लेथ्रा सानोब्रा दाख्लैबो दामजासिगौमोन बे जाम्बाया आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै अ नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै खम मेंग्लिगोन नोङो नुबाय मा राव जाखो बियो मा होननाय सानदों नोंलाय मा होननाय सानदों आं हाबानि खोथाखौसो बुंदों हाबायाव अनेक खामानि थायो मा खामानि थायो मिथिगौ नोङो आलासि खुलुमनाय निमन्त्रआव जिरायबाथ' खिबुआनो मोनलायनो नागिरो सानानै आरो जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय जिखुनु जों थांलायनोसै नोंसोर दा फैलायदो दे जागोन दे जिखुनु आं गारिखौ दा लायनोसै नों थांग्रोदो दे होनबा थाथ'लायदो दे थांलायदो थावफ्रा मोजाङै फुननानै लायखादो मा बुंनाय जाखो बे उसैब' मा लेथ्रा सानबाय थायो नोंलाय खर'आव थाव फुनग्राखौ होनदों आङो फुनग्रा होनदों थाव है फैद' माथो हो गेलेफिनसै फैजामारगोनलै नों मालाबा नोंसोरसो लेथ्रा सानो मादै माथो जिसो लामगासिनो औ आयौ माथो खदालसोलाय हा माथो खौरांमोन खोनादोंमोन माथो नोंना मानैयाबो देरथारबायनो आयौ माखौ होनदोंसै बेलाय अमा फिनायखौ होनदां अमा फिनायखौ ए गैला आंहा दाख्लैनो फानहरखांजोब्बाय लैथोनि हाबा दंमोन दाना लस जाबायना दा बेलासियाव नांथारगौमोन इमारजेन्सि हाबा दंमोन दाख्लै सिगाङावनो फैनाय मोनबा मोनलांगौमोन ए माथो गुबुनावसो नागिरनांसिगोन आं बिदिबालाय औ गैलाबा नागिरखानांसिगोन ए माथो आदासोलाय हाबिर फंबाय माथो नुथारलाब्रा नोंखौलाय दामानि जोंनि गेलेनो फैथारला माथो आं बिदियाव गैथारलालै बे थासुवायानो जाजोब्बायमोन बेखौ दासो गारनानै मोजां जाबाय दे थाथ'लायदो बिदिबालाय दे आं थांसै गुबुनाव नागिरहैनोसै आं नागिरहैदो दे आदा थांदो नै माथो आदैसो बहा थांनो ओंखारदों माथो खदाल सोलाय हा माथो खौरांमोन माथो माबा माबि खोनादां बेफोर जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ जाथायफोरखौ सावरायबाय थानांलालै बोरैथो जाखो खोन्थादो दखानसिम थांसै आङो दे होनबालाय थांदो दे एसे रायलायनोसै आं दे माबोरैथो एक्सिडेन्ट जाया है जाबाय आइ आफाखौसो खस्थ' होनाय जाबाय आंहा नै माथो अबस्थाया गाज्रियानो नायनि
नोंसो सौनाय ना नोंसो सौजानायब्रा ओइ ओइ सियारा लाबोलाय सोर फैदों माथो खदालसोलाय नै बेखौनो नायनो फैदां माथो नोंना फिसालाना गेब्लेजोब्बायनो माखौ होनदों बाइकखौ होनदां बाइकखौ मादै माथो नोंस्रा बिराद गाज्रि अबस्था जाथारबायनो दाहारबो जाबायनो माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो आइदि मालै मादै नङा नोंनि सना रुफाखौसो होनदों आं नोंनि सना रुफाखौसो होनदों गोरोन्थि खोनाबाय नों मादै लाबो